Custom Bosumtari go back. Dulara बर Faraisa leave. Custom go back. Custom go back. Custom Bosumtari Dulara बर Faraisa Afatni सोरखारनिफ्राय गोजानाव थानांगौ. Custom Bosumtariया Dulara बर Faraisa Afatखौ सोरखारनिफ्राय गोजानाव थानांगौ. Custom go back. जय बर' हारिनि जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों Absu long live Absu long live Sisitoa long live Tribal unity long live Tribal unity long live Absu long live Absu long live दिनै सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लादों जिहेतु कास्टम बसुमतारी आरो आक्तार आहमेद बिसोर सानैनि हेंथायै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोनखारिनाय बेखौ सोनखारिनायखौ जों गोजानाव थानांगौ होननानै दिनै खुद्रिसारनाय जि हाबाफारि बेखौ जों बेवहाय लादों दिनै जोङो मिथिगौ आसामाव दिनै एसटिखौ लानानै गोबांथार दिनै दावराव दावसि जानाय जों नुदों जों मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे एसटिखौ लानानै जोंबो बायदि बायदि थाखोआव दिनै सोमावसारनाय बा खुद्रिसारनाय बे हाबाफारिखौ जोंबो लाबोबाय थादों दाख्लैबावै मोनसे हाबाफारि जादोंमोन बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि फरायसाफोर बिसोरो गावसोरनि जिखिनि रेलि बे रेलिखौ लादोंमोन आरो बे रेलियाव सेक्रेटारि अफिसाव एसे हयथ' बेवहाय एसे बुफाय बुसि जादोंमोन दा बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ कास्टम बसुमतारी बिथाङा सोनखारिनो नाजादों दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां आफादगिरि सारा क्लियारलि बुंदों जे बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ गैया दा बेवहाय बेखौनो बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ आसि थुनानै बिथाङा सोनखारिनो नाजानाय बेखौ जों नुदों बेवहाय जोङो मिथिगौ दा दिनै एसटि होयोब्ला बा मोनद' जौगानाय जिखिनि हारि बेनो जुदि एसटि होयोब्ला जोंहा मा खहा जागोन जों बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङा दिनै मिथिगौ हयथ' बेवहाय फरायसा बिथांमोनाबो नैबे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ जे एसटि होयोब्ला एसटिनि जायोब्ला बे जौगानाय मोनद' हारिया मा खहा जागोन दा बेखौ बिसोरो मोजां मिथिगौ जायनि थाखाय बिथांमोनाबो बे खुद्रिसारनाय बे रेलि हाबाफारिखौ लादोंमोन दा बेखौनो बेवहाय जि मोनसे जाथाया जालांबाय बे जाथायखौ लानानैनो जे सोनखारिनो नाजानाय राजनितिकारि गाब फोनो नाजानाय बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव दा बेखायनो जों बेनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों दिनै जोङो बेखौनो बुंनो नागिरदों जुदि नैबे उननि समाव जुदि बेबायदि बुंबावोब्ला बा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ बेबायदि सोनखारिबावोब्ला बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोनखारिनो नाजायोब्ला जों बेनि सायाव राहा लागोन मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि थाखाय खामानि मावदों जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों दा बे समावबो जुदि नोङो पार्टिखौ लानानै बेबायदि माखासे बाथ्रा बुंलायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव खौसेथि जुदि गैयाब्ला जोङो दिनै जोंनि जिखिनि एसटि बा जायखौ जोङो लानानै एसेब्लाबो जोङो साख्रि बाख्रि मोननो हादों जिखिनि खथा जों मोनदों दा बेयो जोंनि थाखाय गोमानानै थांगोन दा बेखायनो जोङो दिनै बेनि गेजेरजों बुंहरनो नागिरदों जे बेनिफ्राय गोजानाव थानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोनखारिनिफ्राय गोजानाव थानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ सोनखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ दा बेखिनिखौ जों बुंदों आरो बेजों लोगोसे आक्तार आहमेद बिथांखौबो जों दिनै बुंनो नागिरदों बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फाग्ला जाबाय नामा होननाय जिखिनि बाथ्रा बे जोंनि थाखाय लाजिनांथाव मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बर' हारिखौ नोङो गेरेमसा खालामनो थाखाय जिखिनि मावनांगौ हाबाफारि बेखौ मावबोबाय थादों दा बे बिथां आक्तार आहमेदा सोर बिलाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोनखारिनो हानाय दुलाराय बर' फरायसा बायदि मोनसे माहारियारि आफादखौ सोनखारिनो हानाय सोर बिलाय दा ओंखायनो बिथांखौबो जों दिनै बेनि गेजेरजों बुंनो नागिरदों दा बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोनखारियोब्ला उननि टाइमाव बा उननि समाव जों बेनिफ्राय बांसिन हाबाफारि लागोन बा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माखासे हाबाफारि रनसायगोन दा बेखिनिखौ बुंबाय
नैबे समाव खुद्रि सारनाय हाबाफारिखौ एबसु आरो इउपिपिएलखौल' दाय होबाय थादों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया नाथाय बेवहाय गोबां आफादफोरखौबो जों गुबुन गुबुन खुद्रि सारनाय हाबाफारियाव नुनो मोन्दों थारैनो बिटिसिआव एबसु आरो इउपिपिएलआल' बिनि षड्यन्त्रखौ खालामदों नामा? बे खोब दुखुनांथाव मानोना जोङो बयबो मिथिगौ CCTVनि गेजेरजों मोन 14 हारिफोरा बेवहाय सोमावसारनाय बा CCTVनि गेजेरजों जोङो नभेम्बरनि 10 तारिख बेवहाय मोनसे सुबुं गौमा बेवहाय लादों गुवाहाटीनि सनापुराव मोनसे बेबायदि मोनसे हाबाफारि लादों दा बेनि गेजेरजों जोङो नुदों बेवहाय खालि बर'ल' दं बिदि नङा गोबां STफोरा बेवहाय दङ दा बे हिसाबै बिथाङा इउपिपिएल आरो एबसुखौ सोंखारिनाय बे बाथ्राया राजनितिकारि बिथिंजों बिथांमोना हयथ' लांनो नाजादों बेखौ जों नुदों नाथाय बेबायदि लांबाय थायोब्ला बा बेबायदि नोङो बुंबाय थानो नाजायोब्ला खिन्थु जोंहा उननि समाव गोबां खहा जागोन बेखौ जोङो नुहुरखादों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो राजखान्थि गेलेनो थाखाय जोङो दिनै बेवहाय STनि बा नैबे ST होनायनि जिखिनि हेंथायै जोङो हाबाफारि मावाखै बा हाबाफारि खालामाखै हाबाफारि रनसायाखै जोङो बेवहाय बर' जाथिनि ST माहारिनि थाखाय बेवहाय जों हाबाफारि लाबोबाय थादों दा बेखायनो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बेखौ बिथाङा साननांगोन नोङो BTCनि सासे मुरब्बिया CEMआ बेबायदि जुदि बुङोब्ला आरो बिनिसाय दुखुनांथावसिन गैया होननानै जों साननो हायो